लोगो मोनदों मोनाखै गंगारफोरखौ? मोनदोंब्रा। wah गोबाव नोंसोरो? माथो? आलासि फैदोंलै आंनो मा जाहोगोन आलासिनो? मा ओंख्रि संखो? मा ओंख्रि संखो? बे मा दाउदै नामा इलाय गुफुर गुफुरा? दाउदै? आच्छा बेयाव लिरना दोनो आरोना? गामसा नामा? गामसा ओमफ्राय बै माबा गोनां मा होनोमोनलाय? नैबे गुफुर गुफुरा? फारि गुस्थियालाय माखौ होनो? फारि गाइसमोन फारि बियो गुफुरा बेफोरबायदिसो दानांगौ दा लुनांगौ जों गामियाव नुबाय दाबो दङ आरोना सिख्लाफ्रा गैया दा एसे बिसोर बायदि ट्रेनि नै लिरलायबाय बे बिसामानि खुन्दुं आच्छा खुन्दुंखौबो साननांगौ आरोना सानना सोंबा साबसिन जायोनो आगर गोनां दानो रोंगोन ना रोङा नोंलाय? wah रोंबावो मालाय नैबे थंखौ मा होनो गयखौ? खुन्था ओमफ्राय बेलाय बे फिसाया? उजुनायग्रा ओमफ्राय बे बेखौ माबा होनोमोनलै र' मोनोमोन जों लेखायाव मोनजोबदोंमोन मोननायालाय जों बावजोब्बाय गोसोआव लायासैना बरिया गोलावथार एकदम बेयाव मोनबेसे जाखो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 20 थाखा 20 ता एबार बैयाव माबासिगोन ना जुनायसिगोन ना मा होनोमोनथाय बैयाव बिदि लानांगौ आरोना नै सोलोंखा नोंथांमोना गाइसमोना सोलोंनानै लाखा नोंसोर बायदि सिख्लाखौ मोनगोन ना मोनालै आंलाय जि दानो रोंनायखौ मेरला जि दानो गोरों सिख्ला दानि सिख्लाफ्रा दालानो बांसिना रोंफिनजोब्बायलै रोंबाय टाउनाव थाग्राफ्राथ' दाखाया दाना माबायावसो दायो बिसोरो खारजायो दा ओमफ्राय बे खारनायाव रासोआव माबाया नांथाया थुनज्लायनाय ना माबा मा होनोमोनलाय बेनि जरायनायखौ सुजुनाय बेथ' खानो मोना खोमाथ' बोरैबा साफ्रेयोसोथ' आइया खाबाबो जायो ओमफ्राय साफ्रेनायखौ रोङा मालाय बोरैबा साफ्रेयो खायोसो आरोना खाबाबो जायोनो रासोआव नांथानो नागिरो आरोना बिदिया माथो नोंनो रोंजोबखा एसे न'आव जोंना बिमा बिफाया दायोमोन ना बिब'मोना बेखायनो रोङोब्रा आंबो एसे बेयाव खादिनि होनोमोन खोमालै बरिया नै बेसेबांबा गोलाव आयो गांबेसेनि लादोंथाय सोंनांसिगोन र' बेसे जागोन बे हा गांबेसे होनदों गांबेसे 16 खान आं मिथियाखैमोन खोनायाखैमोन ना 16 खाननो बाब लेमथि जानाय जानांगोन ना एसे गोलाव लानांगोन फानबावगोनसो बे आच्छा बेसे बुरजा दाखो नों दाख्लैबोथ' दागासिनोमोन लाम खामायनो हाबाय बिथाङा जि दानानैबो नोंथांमोना फाननानै जानो हायो बिजनेस खालामनानै गांसे बेसेबांलै 300नो फिसाजोफोरखौ देनां फोरोंदो नङाबा रोंनाय नङाना माबालायबाय मा होनो मा डाबल जाबाय 30 बारनो मोनानो बेखौ खुन्दुंखौ बारबाथाय मा जायोमोनथाय बिदि खुन्दुंखौ बारनो मोनानो मानसिया सोंनायखौ थोआ जायोनो खुन्दुङा खाथियावनो माबा मैगं खाफैदों नै मा हाग्रानि मैगं खाखो बियो दुन्दिया ना माखि नै बिदिबो जाजालायो आरोना मा दं सिंग्रि बुथुवा लाइ दुन्दियानो माबा माबि नोंथांमोनाबो जानो हागोन नै बिथाङा जासिगोन संनानै बरिया आरोना नोंथांमोनाबो जानो हागोन नै फाजानो माने बिराद भिटामिन गोथां जागोन ना थांलाय फैलाय आरामसे प्रेक्टिस जायो आरोना नोंथांमोना मोदोमबो सेमो फुङाव माबानो मोनबाथ' आरो साबसिन जायो गोदो बिदि लामाया गोलाव जायोमोन मानोना गोदोनिया गासिबो दाजोबोमोन नालाय
बेसेबां माबा साफ्रोमनियाबो गोदो न'खराव बिदि लामा गोलाव गोलाव थायोमोन ओमफ्राय सिलाफ्रा गुवार गुवार जायोमोन बेयाव सोंनो थोरनो बिदि ओमफ्राय दानियाथ' नै खान्दा खान्दासो लामायानो गैया नै बेयावबो एसे दङ बांसिनानो लामा गैयि गोजा सानसेयावलाय बेसेबां हायो दानो गांसे नाजाथाबबा बेसेबां हागोन आदसा ओमफ्राय मेगनफ्रा माबा जाया नायथाबबाय थानायनि जानांगौ मेगनालाय जेबो जाया ने बेखौ सोंखांबाथाय खायसिगोन ने रासोआव सोसिगोन रासोआव सोनानै गनसि होसिगोन बे गेजेराव ओरै सोनानै गनसिखौ नांथानायनि रासोआव नांथानायनि ओमफ्राय बेनिफ्राय खायनायनिफ्राय एबार खानजंजों खानै खानै थोरनानै माबायाव गान्दैयाव फानसिगोन गान्दैखौबो बिदियावनो सोयो खोमा ने माबा गान्दैयाव गनसि होयोना गनसि होनानै जों नुबाय आरो गोदो एसे हौवाफ्राबो दायोथ' दायो ने माथो जोंथिंलाय गैयानो हौवाफ्रानो बर'फ्रा माबायाव दायो मा होनोमोनलाय उइपिंआव ब्रै जाजोब्बाय नै बे थाङाना एसेल'सो थाङो उल्थां फाल्थां जाबाय नोंना होनाया आदसा जोबदोंमोन बिथाङा रोंस्लाबासै दाख्लैसो सोलोंनाय ना बिथाङा न'आव दायामोन खोमा ने दायानो इयावसो सोलोंदों आरोना दे हो लाजि नामा नैबे माबानि बारलांबाय आरोना खिलाबारियाव बेयाव गासै नैदि ओरै सोलांनानै माबानांगौमोन दायो सोफिननांसिगोन बेखौ बिथांमोना गोदो बिराद दायोमोननो जोंहा माबामोना आबैमोना माबायदि दायोमोन ओमफ्राय नोंसिना फिसाजो फिसालाफ्रा रोंजोब्बाय दा रोंजोबो जोंनिया फिसाफ्रा रोङि गैया आदसा गोदो बिराद दायोमोननो हाबा सोलोंग्रोनांगौ आदसा ओंखाम संनो रोंखानांगौ नङाबा जानला मानला हाबा जानो मोना गोदो माबायदि हिनजाव बासियोमोन खानाय गोनां नांगौ खानाय रुंबांबां दाबायदियावलाय ओमफ्राय दाबायदिनि सिख्लाफ्रा रोंगोना रोंला लामब्रैसो दानो रोंगोना रोङा सिख्लाफ्रा गाननानै बायनानै नै रायनानै हरलाय सिख्लाफोरखौ दानि बिमाफ्रा मानो दानो फोरोंला दे मानो फोरोंला फोरोंनांगौना फोरोंनांगौ बेसेबां रोंगौमोन दा फिसाजोफोरखौनो मानो फोरोङा नै बेनोथ' बिराद दुखु गोनां बर'फ्रा बोरै जाबावगोन गायदेया रोंदों बे गामसा दाबाय बायोमोन दे नैबेनि एनाखिनानै सोलोंगासिनो सोलोङाखै ओरैनो हाबासो जासिगोन बर'फ्रा बिदिबा बोरै जालांगोन ना गाव गावनि दाना गाननो रोंलाबा ने बर'नि कालसार गैलाब्रा लांथिया था होमबा गाव दानो रोंला नै बिसोरबायदि बिमाफ्रा फोरोङाबा फिसाजोफोरनो दा बिसिबां समायना रमायना मालाय दानायखौसो गानो माबायदि डिजाइननि दाम गोसानिसो बायना गानबावगोन फाक्का खामोन दा नोंसिना दानायफ्रा दाबुंसै आगर गोनांबा सालजोंसो दाबावो गोदोनिया सालमोनथ' आरोलै साल माखुजोंनो ख्रां ख्रां होयो ओमफ्राय आगराथ' आगर गुना गैयामोन बोरै बानायोमोन गुना गैयाबा गनसिजों थुयनाया गनसिजों दायो जों गुना मोनफेराखै बे ससे फिसाजोफोर दानायावल'सो दासो दानिफ्रासो ने आराम गुना मोनबाय गुनाजोंबो दाबावा ने दायालै गुनाजोंबो बिदिबा गोमालांगोनसो माथो दानाया आरो गोमाबाथ' नै बिराद दाम गोसा जाबा गामसाफ्रा दानानैबो गाननो रोंला ओमफ्राय बायनानै दाम गोसाखौनो बायना गान आरो दस्राफ्रा दानायखौ बन्द' खालामबाथ' जों गैला दानो रोंनाय नंला मोननाय नंला खायसे दायोनो दाबो दं दाख्लै जों माबायाव थांखालि फानद्रायाव थांखालिबा सिलबारिनि बे लामायाव जा सोंलाबायदों जिउ गोलाव जायोनो माथो सोंनाय नुबा इन्दिफोरजों दागोन दायामोन नोंसोरलाय लुयोमोन ने इन्दि लुबाय खुन लुयोमोनथ' आरोलाय गोदो खुन्दुंमोन ना बेखौ खानानै बेसे
सोंनानै बिराद मोजां जि दायोमोन बै खुन्दुं मोजां सोंबाय ओमफ्राय गोदो एम्फौ फिसियोमोन दा बा दाबुंसै गोदो दामबो गैया माबायाबो जायोसो फानाबो ने गोदोना फानामोन ना फिथोब माबानि हरबाय गंगारफ्रा लांफैयो होननायालाय लोगो मोनदों मोनाखै गंगारफोरखौ मोनदोंब्रा एफा गोबाव नोंसोरो माथो बा बेसे गंगारफ्रा मानसिनि बेसे जौखिन बायोमोन नंगौ माथो गावनि खाराहात गोजौ लायोमोन बस्थाया लुन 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 रुजुनो मोननाया रुजुना गंगारजों बायो अ गावसिनाव ओरैबा बिखुंथिं बाग्राया अ गासो गोजौ लाबाय माजों फैयोमोन बिसोरो थाबायबाय गोदोलाय मा थानांगौ बिसोर थाबायोसो दा हाग्रा हाग्रा बारस' बुरस' आरो साननै सानथाम सप्तासेसो नांगौमोनलै बे मास जोंना ज' हर थाफैलाबायोमोन नंगौ ए थाफैयोमोनब्रा आलासि जाफैयोमन बोरमा दंमोन माबोरै रायलायो भाषायालाय जों मिथियालै मालायखौ सोरजोंथो रायलायोमोन ओमफ्राय हारसानि रायलायबाय गंगारनिलाय अहा रायलायो बिसोर भाषा रोङोब्रा जों बोराय नोंबौआ बिजों लोगोथारमोन जाफैयोमोन आलासि जाफैयोमोन बिराद जाफैयोमोन माइब्रा होबा बिराद जायोमोननो अफ्रि जौ सदा होनाङा अफ्रिनो होनानै खुरैयाव अफ्रि होदो दै होदो होबाय सुरबाय गंगार बोराया होखायो अफ्रि मोनजायो बिनि फिसाजोफ्राबो दंमोन मेनदे नाम जावो नाम बिसोर फैयोमोन समायना मोनलै बेने गोबोर गावदां गावदांनो आयो बिजामादै मोनलायनाय वांसुआ बैसिना बे बिजामादैया वांसुनामोन मेनदेनि हिनजावा माबा फिसाया आदसा बिदि जावमुनि ना मेनदेनि जायखिया बिसोर नामा वांसु होननाय खोनायोथ' जों दाबो वांसु बोराय बिजामादैया वांसुनाम फेथुं बोराय बिजामादैफ्रा फैयोमोनलै फालो फैथारोमोन दा फैलालै बिसोरबो मा जाथि गोदोनिया माबालांबाय नालाय बोराया गैलाना थैला बेबो जों थानायाबो माबासो भुटाननि जायगासोमोन जावलिया देवान होनाय दंमोन ना बे होलांनाय आरोना जावलिया देवान राजाया जोंनो नोंथांमोनाबो लाखिलायदो बर'नि हारिमुखौ दानो सोलोंदो बिमाफ्राबो नोंसोरबो फिसाजोफोरखौ फोरोंना फोरोङा नै फोरोंनांगोन नोंसोरनो साफा बर'नि हारिमुखौ लाखिनो सोलोंनो फोरों लंपेन्टसो गानजोबबायो आयै दानो सोलोंबायनांगौ गोसो जानांगौलै दाग्राफ्रा गोदो स्कुलाव हाबबा दाबो थांना फैबा मालासो न' मोनफैखो नङा बे खुलिनाया बांगालफोरखौनो दाहैथोंसै जोंहा बिदि जि दाग्राखौ मोनबानो जाबायलै गोदोनि बुजिनो गोरोंफोरखौ नै आयौ नै आंथ' बेफोरबायदिबाथाय बिमा बिफानाव थिनहरफिनगोन आं सोलोंनानै फैगोर होननानै आन्दासाव आंनिबाथ' बोथोरानो उल्थासो जासिगोन खोमा हौवाफ्रासो हिनजावनाव हाबा जाहैनांसिगोनदां लासैनो आंथ' बिदि सानगासिनो दाथ' जालांगासिनोआनो एसे बेखौ लाना खारलाय फेसबुक वाट्सएप बायदिसिना इउटुब नायबानो नुयो फेसबुक दे साया लोंदो हर आंबो मोनसे आंबो लोंसै होदो साहा लोंसै दे लोंदो दे आलासि फैदोलै आंनो मा जाहोगोन आलासिनो मा ओंख्रि संखो बे मा दाउदै नामा इलाय गुफुरा दाउदै आदसा बेयो मा बे आलु खुलाय आलु दंना गैया बोरो दं मारसो आलुआनो गोथाव जालांसै आं बिसिनाव आलासि जालांसै नोंथांमोन गोथावथारथ' मैगं लायसिनो वाव
बे माबा बिगाबो बाब्रे हनै दैया बेलथायबाय आसथामबो दंबावोसो नामा इयो बे आसथाम माय गड आसथाम दंलायो नै बाय गाइसमोन दानि जुगाव सोरबा बिदि गेलेबावो दाथ' बिदि गेलेला लोगोफोर जों बिदि बासनखौनो मोनामोन गोदो बेफोरबायदि गेसबो गैया माथो सौखाल' बिदिखौनो जों मोनफेराखैमोन खिन्थु जों हाग्राजों माबा नारेंखल खथाजों माबा हमलायनाय गेलेदोंमोन आरो गोदोनिखौ नोंथांमोनाबो गेलेफिन दानि गथ'फ्राथ' बांसिन माबायावसो थाबाय थायो मबाइलजोंसो थाबाय थायो मबाइलजों थायोबा मेगनाबो गाज्रि जायो देहायाबो गाज्रि जायो बेनिखायनो नोंथांमोना उन्दैफोरखौ नै बिदिजों गेलेनो फोरों मबाइलफोरजों दा थाहो जों बेफोरखौनो गोदोनि सुदामसु दानायफोरखौ खुन्दुं सोंलायना दानायफोरखौ दाबो गोसोआव दं जोङो बैफोर समखौ गोसोखांहरबा उन्दैनिखौ बेसेबांबा गोजोन मोनो जों हाजि मोनलाय नै ओरै फिथा हमलायोमोन जोङो नैबे हाया एसे माबालाय ओंखायनो थाया बिदि फिथा हमै ओरै फिथा हमै बानानै सिफुनसैलाय आरो गोदान बानायफिनसैलाय हाग्राफोरखौ फिथाइफोरखौ गेलेनोसैलाय आलासि जालायनाय मालायनाय बरिया मोनोमोन आरोना जों बै समखौ गोसोखांबा दाबो बिराद इन्टारेस्ट मोनो ओमफ्राय उन्दैफ्रा बिदि समाव गेलेनो मोजां मोनो आरोना बेखायनो नोंथांमोना जाहाथे हस्टेलफ्राव उन्दै समाव सोयोब्ला बिदि गेलेनो मोना मेलेमा एसे बिसिना गेलेनायनि समाव गेलेनो मोनाबाबो बोरैबा जायो फरायनाय नारसिनथाबनानै फरायहोनाया मोजां नङा बेखायनो नोंथांमोना बे समाव गेलेहो फरायसालिफ्राव सरकारिफ्राव हाबो गामि खाथियावनो एल पि स्कुलफोराव ओमफ्राय बिसोर गेलेनो टाइम मोना बरिया गेलेनो टाइम मोनो जों बेफोरबायदिनो गोदो हौवा हिन्जाव बिराद गेलेयोमोन जोंना नै बिनानाव मैगं खानानै लाबोसिगोन खेरा दाफिनि नामा बेयो दे संदो ओंख्रि बेग बानायलायबाय नै बेगाव ओंख्रि लाबोबाय बेलाय मा होदेरखो दावदैयाव बे दावदैयाव मा होदेरखो अमा बेदर दावदैजों ओंख्रिसो नै मा लाबोखो नों बाजारनिफ्राय बे मा दुन्दिया साया लोंखांबायलै गारनोसै बेखौ जाबाय नोंथांमोना बिदिजों गेलेहो आरो बिमा बिफाफ्रा एसे माबा मदद होफा टाइम स्पेन्ड खालामफ्रा गेलेफा बिस्कुट लागाव बरिया जारामोन उन्दैफोरनि थाखाय साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर शेयार खालामनानै हो कमेन्ट खालामना हो जि दाग्राफोरनि थाखायबो नैबे समायना रमायना बुरैहां सिख्लाहांफोरनि थाखाय जि दानायनि थाखाय बिदि जि सोंनानै देखायनायनि थाखाय जि सोंनानै दानायनि थाखाय बर'नि हारिमुखौ लाखिनायनि थाखाय बिथांमोनखौ साबायखर बावनाय जाबाय आरो बिथांमोननि थाखायनो जाहाथे बिथांमोना खस्थ' खालामदों बिसोरखौ थुलुंगा होनो थाखाय नोंथांमोना साबस्क्राइब खालाम भिउसा बुरजा खालामनानै हो होमबासो बर' हारिया बयबो बिदि दानाय गेलेनायखौ नुबासो दानाय लुनाय गेलेनायाव गोसो जायो आरोना गामियाव साफा सानै दाग्रा थायोब्ला दानानै देखायोब्ला गेलेनानै देखायोब्ला बै गामिनि मानसिफ्राबो सोलोङो गिदिरफोरनिफ्राय उन्दैफ्रा सोलोंनानै लायो बेखायनो बिथांमोना दिन्थिनायनि थाखाय जोबोद साबायखर थानानै बेखिनियाव भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय नै गाइसमोन मा बुस्थु बे मा होनोमोनलाय बेखौ मा सनालु जाजायो लोगोफोर बे माबा आरोना इया जाजायो बेखौ गेलेलाय नोंबो जानो मुलिसो दायो मोजां जायो आलुलाय बेखौ मोनसे आलुदो सोदो खुगायाव जा मुलिसो गोथावसो देहाया मोजां जायो नैबे माबा बाथोन आरोना ना भाजा ना बाथोन होनो माबासो बै मोनामग्राया नाफाम नै नाफाम नोंथांमोन उन्दै गेलेनायनि नाफाम आरोना
गोजाव चक्लेट बायदिथार गोजाव खिखिं चक्लेटआ गोथाव दा गोदै गोदै नंगौ बे मुलिखासो लबखा जानायाव हामनाया गुजुनायाव बांद्राय गिदिर नङा मोना सौगोन फिथाइ थाइग्रायालाय बरिया बिदियाव फुनलानानै लानांगौ होमबासो जानाय बायदि नुयो दा बिनानावमोनहा लुगैलायबाय नोंथाङाबो जाबाय बोरो देखायलाय सालायखौ गोथाव बरिया नोंबो जानांगौमोन हामो बेमार हामो जाम्बि बेमार दै सोबाय नै बिथाङा दै लोंसिगोन माथो गाइखेरसो मा ओरैनो गोथाङै लोंहोगोन ना साहा फुदुंनानै लोंहोगोन गाइखेर दाखाखौ फुदुंनानै लोङो ना माबोरै लोङो माबोरै जायो एवो एवो ने गाइखेर दाखाया माखौ होनदे हाद्रिजों गेलेनांगौ होमबासो मोजां जायो देरो हाद्रिजों दा गेले उन्दै उन्दै गथ'फोर मैला नांगोन होननायनि मा होनोमोनलाय बिहेर फिल्माव दंमोन नामाथाय गोदोनि गोसोखाङो आरोना जों बेफोरखौ हाद्रि बालाजों गेलेनायखौ गेलेनांगौ बे समाव गेले हाद्रि बालाजों दुगैनांगौ माथो बेफोर मैगं थाइगंजों गेलेनांगौ बेफोरनो टाइम स्पेन नैबे फावगुन अन्थाइजों दे अन्थाइजों फावगुन मास ना नोंथांमोन बे मासआ फावगुन मास ओरैबायदि गोदाव सोराव जायो गोसोखौ आलां फालां मोनो बे समावहाय नै नोंथांमोना बिदि गेलेनो हागोन उन्दैफोरजोंबो गिदिरफ्रा गेलेफानो हागोन टाइम स्पेन्ड खालामबाय नै बिनानाव जाबाय आहा गोदै गोथाव मोनबाय चक्लेट बियो बास बरिया गेलेदो नोंथांमोना